आसाम सरकारा लाइमोनफोरनि रोंगौथिखौ चिराङाव लाबोनो थाखाय जिल्लानि दाब दाब जायगायाव खेल महारनखौ खुंफुंबाय दङ। बेबायदिनो जनाय बिधानसभा समष्टिनि बानजायनायाव दिनै सिमेन्सापरि मिनि स्टेडियामाव खेल महारनखौ खुंफुंदों। दिनैनि गिबि खेल महारन हाबाफारियाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बर्ग कैशबनि बाहागो लानानै लाइमोनफोरखौ रंजाखांहोयो। जिल्लानि खेल महारन 32 नं पन्चायतनि गेलेगिरिफोर लाइमोन गेलेगिरिफोरा बाहागो लायो। बे गेलेनाया दिनैनिफ्राय जनाय बिधानसभा बियाबनि गेजेर बेन्दोङाव थानाय सिमेन्सापरि मिनि स्टेडियामाव जागायजेनो। खेल महारनखौ 3 डिसेम्बरनिफ्राय 10 डिसेम्बरसिम सिमेन्सापरि मिनि स्टेडियामाव सिमेन्सापरि महाविद्यालय आरो सतीश बसुमतारी बर' गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। खेल महारननि बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बर्ग कैशबनि मेथाइजों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानायजों खेल महारनखौ मेहेरगोनाङै बेखेवनाय जायो। हाबाफारियावनो बरायनाय बिबुंथियाव एमएलए भुवन पेगुआ जोंनि समाजाव गोबां डाक्टर, इन्जिनियार, उकिलफोरनि जोनोम जादों। नाथाय लाभलिना बरग'हाय, हिमा दास बायदि जोंनि गेजेराव बेसेबां हादर गेजेरारि गेलेगिरिफोर जोनोम होनो हागोन बे खेल महारननि गेजेरजों जों मिथिनो मोनगोन। नाथाय लाभलिना बरग'हाय, हिमा दास बायदि जोंनि गेजेराव बेसेबां हादर गेजेरारि गेलेगिरिफोर जोनोम होनो हागोन बे खेल महारननि गेजेरजोंनो हागोन होननानै फोरमायो। আৰু ভাল লাগিছে যে প্ৰায় 8000 পঞ্চায়তৰ পৰা আহি ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰিছে। খেলুৱৈসকলৰ মাজতো উৎসাহ দেখিছোঁ আৰু বিশেষভাৱে স্থানীয় বিধায়ক ভুৱন পেগু ডাঙৰীয়াই খুব সুন্দৰকৈ আয়োজন কৰিছে। তেওঁলোকক খোৱা বোৱাৰ পৰা আৰম্ভ কৰি ব্ৰেকফাষ্ট প্ৰতিটো দিশে তেওঁ খুব সুন্দৰকৈ লক্ষ্য ৰাখিছে আৰু জিলা প্ৰশাসনৰ ফালৰ পৰা যেনেধৰণে এই খেলখন আয়োজনৰ কাৰণে তেওঁলোকেও ব্যৱস্থাখিনি ল'ব লাগে, তেওঁলোকৰ ফালৰ পৰাও সুন্দৰকৈ ইয়াত ব্যৱস্থাখিনি তেখেতসকলে লৈছে। তো মই ভাবোঁ যে খুব সুন্দৰভাৱে জোনাইটো সম্পূৰ্ণ হ'ব আৰু সমান্তৰালভাৱে ধেমাজিটো এই সমষ্টিভিত্তিক খেলখিনি সম্পূৰ্ণ হ'ব আৰু তাৰপিছতে জিলা পৰ্যায়ৰ খেল হ'ব। আমি ভাবোঁ জিলা পৰ্যায়ৰ খেলখনৰ মানদণ্ডটো আৰু বহুত ওপৰলৈকে যাবগৈ। তাৰ কাৰণে জিলা প্ৰশাসন, 2জন বিধায়কে ভালকৈ প্ৰস্তুতিখিনি ইতিমধ্যে আৰম্ভ কৰিছে। মোৰ ফালৰ পৰা শুভেচ্ছা আছে আৰু আজি যিধৰণে খেলুৱৈসকল আহিছে, মই ভাবোঁ এই খেলুৱৈসকলে তেওঁলোকে এই ধাৰাবাহিকতাটো যাতে সদায় ধৰি ৰাখে তাৰ কাৰণে তেখেতসকললৈ আমি অনুৰোধ জনাইছোঁ আৰু তেখেতসকলকো আমাৰ বক্তব্যবিলাকতো দাঙি ধৰিছোঁ। গতিকে মই ভাবোঁ যে জিলাখনত এটা সুন্দৰ খেলৰ বাতাবৰণ আমাৰ সোনকালে আমি দেখা পাম। सनारुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सनारुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिवेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।